চিকনিবাৰী অঞ্চলত যোৱা 50 বছৰে উদযাপন হৈছে আৰু এইবাৰ ইয়াত সোণালী জয়ন্তী উদযাপন কৰিছে এটা আধ্যাত্মিক मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन जोंहा UPPL नि दाद आइजो बा UPPL नि बिमा होनब्लाबो जोंहा जेबो लस गैया जोंहा बिना गयारी मेदामा दिनै फंसे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबा थारैनो बिना गयारीनि बुंनाय बाथ्राखौ बुजिनो हागोन सानसे समाव बिना गयारी मेदामा बुंदोंमोन दि जे BPF दोलोआ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै आरो BPF सरकार थासेयावबो दिनै मानो बर' बिमाफ्रा दिनै दिंखिया मैगं बायदिसिना हाग्रानि मैगं मानो फाननानै जागासिनो मानो बर' बिमाफ्रा जौ सेरेब संनानै जानो गोनां जादों बिनि बिसय जोंहा बिना गयारी मेदामा बुंदोंमोन नाथाय दिनै बिना गयारीनि UPPL सरकारा दिनै फिन जोंनि BTC बा BTR आव दिनै सरकार दाबाय बिना गयारी मेदामनि पार्टिया नाथाय दायो फिन जोंहा BPF नि माखासे मेलेमजिबि एडिटिं माइन्डफ्रा दिनै बानायबाय दिनै UPPL दोलो थासेयावबो दिनै मानो बर' बिमाफ्रा जौ सेरेब फाननानै जागासिनो मानो दिंखिया हाग्रानि मैगं फाननानै मानो जानो गोनां जागासिनो होननानै दिनै बै BPF दोलोनि माखासे मेलेमजिबिफ्रा माखासे एडिटिं गोरोंफ्रा दिनै फिन जोंहा बानायबाय मानो बानायनो गोनां जाखो सानसे समाव बिना गयारी मेदामा बुंदोंमोन जे BTC BTR इलेक्शननि सिगां जे गावसोरनि UPPL दोलोआ जे सरकाराव फैनायनि सिगां इलेक्शन केम्पिंआव बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जे BPF सरकार थानाय समाव BPF खौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे BPF दोलो थासेयावबो दिनै मानो जोंनि बर' बिमा माहारिफ्रा मानो दिंखिया मैगं हाग्रानि मैगं सेन्टारफ्राव मानो फाननो गोनां जाखो मानो जौ सेरेब फाननानै दिनै बर' बिमाफ्रा न'खर दानो गोनां जादों न'खर सलायलांनो गोनां जादों बिनि सायाव दिनै बिना गयारी मेदामा बै समाव BPF दोलोखौ नारसिनदोंमोन नाथाय दाथ' BPFआ जेननानै दिनै बिना गयारीनि पार्टी बा UPPL दोलोआ सरकाराव फैबाय थिग बे समावबो दासिमबो दिनै जोंनि बर' बिमाफ्रा दिनै मैगं फाननानै जानो गोनां जादों हाग्रानि मैगं दिंखिया मैगं आरो दासिमबो बर' बिमाफ्रा जौ सेरेब फाननानै जानो गोनां जादों फिन बेखौ नायहरनानै दिनै BPF नि माखासे एडिटिं गोरोंफ्रा दिनै बे क्लिपखौ बानायदों स' नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो बिना गयारी मेदामनि बुंनाय बाथ्राखौ UPPL दोलोआ नंखाय फाला रायजो राजाखौ थगायगासिनो दङ जाय बिमाया जिग' जौ सेरेब फाननानै जादोंमोन दिनैसिमबो मानो जानो गोनां जादों UPPL दोलोआ दिनै मानो बै हाग्रानि मैगं दिंखिया मैगं थास' मैगं फाननानै दिनैसिमबो बिमाया मानो जानो गोनां जादों आरो बेवहाय बुंदों जोंहा बिना गयारी मेदामा जे BPFआ दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां रायजोफोरनि थाखाय हानि पाट्टाफोरखौ मा खालामनानै होखो हानि मोनथायखौ मा खालामनानै होखो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जेबो हानि खामानि मावनानै होनो हायाखै BPF दोलोआ थामहिनबा हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय सरकारा होननानै बै समाव BPF सरकार थानाय समाव बिना गयारीया इलेक्शन केम्पिंआव बुंदोंमोन फिन खेब बिनि सायावनो दिनै BPF नि दैदेनगिरिफ्रा बुंबायदि बा एडिटिं खालामनानै होबायदि दानस' खालामनानै बिना गयारीनि बुंनाय टपिकखौ आलादायै सोलायनानै होबाय जे मा बुंखो दायो खोनासंबानो जाबाय बिना गयारी मेदामा मा बुंखो जे UPPL सरकारा दिनै बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि थाखाय हानि पाट्टा हानि मोनथायखौ मा खालामनानै होखो सोंथि खालामदों जेबो मावनानै होनो हायाखै दिनै UPPL सरकारा होननानै दिनै बिना गयारीनि बुंनाय टपिकआ उल्था जाहैबाय स' बिनिखायनो जोङो सानै हयै बाथ्राखौ बुंनांगौ रायजोफोर इलेक्शन केम्पिंनि सिगाङाव दिनै बिना गयारी मेदामा बुंदोंमोन नाथाय बिथांनि बुंनाय फंसेबो बाथ्राया दिनै मोनफ्रोमबो टपिकआ दिनै जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोगथां मुलुगाव जाफुङाखै स' बिनि थाखायनो दिनै BPF नि माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे एडिटिं गोरोंफ्रा दिनै एडिट खालामनानै बेबायदि क्लिपखौ बानायदों अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनासंनानै लाबाव बिना गयारी मेदामा मा बुंदों प्रमोद बर' তেখেতে মাতৃকৰণে কি কাম কৰিলে মামা মাওলাंदों না ভালো হয়ে যাও তোমাকে আমি অনেক সময় দিয়েছি प्रमोद बर' सारा बुंदों जे BTR BTC इलेक्शननि सिगां जे बिथांमोना केम्पिं खालामदोंमोन BPF सरकार थानाय समाव बिथाङा बुंदों जे जोंनि UPPL सरकार फैयोब्ला दिनै BTR आव साख्रिनि नामाव थाइसेबो रां जानो हाया होननानै दिनै प्रमोद बर' सारा बुंदोंमोन स' नोंथांमोना थारैनो क्लिपखौ खोनासंनानै लाग्रो प्रमोद बर' सारनि बुंनाय टपिकखौ जिमान চাকৰি ওলাই ইয়াত 1 টকাও খাব নোৱাৰিব UPPL চৰকাৰৰ সময়ত যিদিনা ইন্টাৰভিউ হ'ব সিদিনাই ৰিজাল্ট ওলাব আৰু সিদিনাই এপইন্টমেন্ট দিয়া হ'ব ইয়াত কোনো দালালি নচলিব